दिनै जोङो 9 नभेम्बर नैबे नदुवार दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'निफ्राय जागायनानै जोङो 1-2 किल'मिटारसो गोजान जोङो रेलि खालामबाय। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद लोगोसे नदुवार दख्रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नदुवार गुदि बर' थुनलाइ आफाद आरो जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख्रा बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफाद लोगोसे बे ओनसोलनि फोरोंगिरि मेलेमजिबि आरो लोगोसे फरायसुला फरायसुलि आरो गामिनिफ्राय बाहागो लाफैदों। बेयाव माखासे गामियारि रायजो राजाफोर आरो लोगोसे जों बेयाव दिनै बाहागो लाफादों अल आसाम हाजं स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि बखन्त हाजं बिथां। दा बे दिनैनि बे जों हाबाफारिनि गेजेरजों बे रेलि लानायनि गेजेरजों जों बेखौनो गोजोननाय फोरमायनो नागिरदों जे बोहैथि दाननि 15 आरो 16 नभेम्बर खालि दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मददजों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफाद जथायै जिथु खुंफुंनो लानाय बड'लेण्ड महोत्सब, बे महोत्सबाव जोङो हादरनिनो मानगोनां गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र दामोदर दास मदि बिथांखौ जोङो आलासि हिसाबै जों बेयाव मोननो हादों। बेनि थाखाय जोङो नैबे दिनैनि रेलिनि गेजेरजों बिथांखौ जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय जोङो गोजोननायजों गाहाम हामलायनाय बावहरदों आरो साबायखर बावदों। आरो लोगोसे बे हाबाफारियाव आसामनिनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन आरो बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद आरो लोगोसे गुबुन गुबुन बड'लेण्ड हालामनिनो गुबुन गुबुन फोरोंगिरि मेलेमजिबि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बे हाबाफारिया बर'नि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे खुंथाय एबा फोरबो जागोन। मानोना जों बर' हारिनि जिथु हारिमु राव थुनलाइ हारिमु बियो मोनसे बुहुमनि गेजेराव मिथिजानायनि मोनसे दरजाया गेवबावगोन, मोजाङै गेवगोन, मिथिसागोन। बुहुमनि गासै सुबुं माहारियानो सा सानजा भारत एबा भारतआवबो जे बर' हारि होननाय मोनसे हारि दं, जाय हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु लानानै गाव खर' दिखांनानै गोग्गानानै रायजो जादों। बे हारिनि जारिमिनखौ बुहुमनि गोबां सुबुङानो मिथिनो मोनगोन बे खुंथायनि गेजेरजों। दा बेनिखायनो जों खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो बेयाव गाहाय मन्थ्रिखौ जोङो आलासि महरै मोननानै जोङो बांसिन गोजोननाय मोनदों। दा बेनि गेजेरजों जों बर'नि जिथु राव थुनलाइ हारिमुखौ जों जौगासारनायाव आगानसे आवगायबावनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो जों हारिमु आफाद जयै फैगौ जि जानो गोनां दिल्लीयाव जि महा उत्सब बड'लेण्ड महा उत्सब 15 आरो 16, दा बेखौ लानानै दिनै जोङो मोनसे बेयाव हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। बेखौ लानायनि गुबै खारनानो जाहैबाय बे बेसेबांबा बर'फोरनि मोनसे जारिमिनारि दिल्ली बायदि जायगायाव जि खुंनाय, दा बेयाव जोंनिनो मानगोनां जि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोंनि आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गोबां राजखान्थिगिरि आरो केबिनेट मिनिस्टार बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बिनि थाखायनो जोङो दिनै गोजोननाय मोनसे जिल्लानिफ्राय जोङो जासिदों आरो बरायदों। बेबायदि मोनसे जारिमिनारि जि राव थुनलाइ हारिमु बेखौ लानानै मोनसे भारताव जि मोनसे जोंनि ट्रेडिशनेल कालचार बेखौ दिन्थिनो थांनायाव जोङो दिनै जोबोद गोजोननाय दङ आरो बेयाव जोंनिनो मानगोनां बे प्रधान मन्त्रिया बाहागो लानायाव जोंहा गोबां गोजोननाय बा मोजां मोननाय जोङो जासिदों आरो जोङो बिथांखौ बरायदों, वेलकाम खालामदों। आसा खालामो दिनै जोङो नैबे बड'लेण्ड महा उत्सबनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव जि सिमांखौ लानानै दायो थाद'नाय गैयै माहारि आफादफ्रा खामानि मावबाय दं, दुलाराय बर' फरायसा आफाद साहित्य सभा राव थुनलाइ हारिमु कालचार बेखौ लानानै बेयो मोनसे आगानसे आगाननै हयथ' दावगानाय बेयो जागोन। बुहुमनि
गोबां हयथ' गोबां बुहुमनि खना खनला थानाय कान्ट्रिनि मानसिफ्रा जिहेतु दिल्लीयाव फैयो दा बेयाव जोंनि बेबायदि मोनसे ट्रेडिशनेल जि गाननाय जोमनाय मोनसे मोसानाय बेबायदि हारिमु दिन्थिफुंनाय जोंनि जानाय लोंनाय दिन्थिफुंनाय बेखौ बेयाव नुलांनो मोनगोन आरो बेजों जों सानो बेयो मोनसे जोंनि थाखाय बिराद मोनसे रंजाथाव आरो बिनिखायनो जों मुंखौ दोननाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'लेण्डनि बयनिख्रुइ गिदिरसिन मोनसे मा होनो रंजानाय फोरबो होननानै जों बुंगोन दा बिनिखायनो बे गोजोननायखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दिनैनि मदिजि बिथांखौ बाहागो लागोननि थाखाय जों बिराद गोजोननाय जासिदों आरो बरायनाय जासिदों बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' हारिमु आफाद जिन्दाबाद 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 दुलाराय हारिमु आफाद जिन्दाबाद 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 मोदिजि वेलकाम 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 मोदिजि वेलकाम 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 जिन्दाबाद अमित शाह जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद अमित शाह जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद जिन्दाबाद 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 मोदिजि जिन्दाबाद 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 मामाजी जिन्दाबाद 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 मामाजी जिन्दाबाद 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 जय मोदी मोदी जी जिंदाबाद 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 100 long live 100 जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद 100 जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद वेलकाम टू बड'लेण्ड महोत्सव बर' हारिमु आफाद जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद बर' हारिमु आफाद जिंदाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद